खुलुमबाय। बाथौ बिबुंसारनि बानजायनायाव बाथौ आर'ज बादायनायाव आंबो बाहागो लानो सानदों। आंनि मुङा लिन्दैमारि, रौता बियाबनि सिङाव थानाय आबुंजार गामिनि मेथाइनि गिबिसिरि, नों आफा सोरजिगिरि मुलुगखुंगिरि। नों आफा सोरजिगिरि मुलुगनिगिरि, बयखौबो अनसायग्रा नों जिउफा, अरायबो खुलुमो जों नों अबंखौ, अरायबो गोसोखाङो नों इसोरखौ। नों आफा सोरजिगिरि मुलुगनिगिरि, बयखौबो अनसायग्रा नों जिउफा, अरायबो खुलुमो जों नों अबंखौ, अरायबो गोसोखाङो नों इसोरखौ। नों देरहासारग्रा मिथिसारग्रा, अरायबो जोबनो रोङै, नुनो मोनै महर गैयै। जों फोथायो आफा नों बाथौखौ, जों सिबियो आफा गोसो गोथारै। नों देरहासारग्रा मिथिसारग्रा, अरायबो जोबनो रोङै, नुनो मोनै महर गैयै। जों फोथायो आफा नों बाथौखौ, जों सिबियो आफा गोसो गोथारै। जों देरहागोन आफा नोंनिनो गोथार मुंजों गासैबो खामानियाव, जोङो सानसे देरहागोन। नोंनिनो बोर सारस्रिनायाव, नोंनिनो अननायाव जों देरहागोन। जों देरहागोन आफा नोंनिनो गोथार मुंजों गासैबो खामानियाव, जोङो सानसे देरहागोन। नोंनिनो बोर सारस्रिनायाव, नोंनिनो अननायाव जों देरहागोन। जै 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 जाथों आफा बाथौनि, आफा बाथौनि। जै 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 जाथों आफा बाथौनि, आफा बाथौनि। जै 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 जै
जाथों आफा बाथौनि आफा बाथौनि आफा बाथौनि आफा बाथौनि। गोजोन्थों।